Okay. Phadi जों दिनै हाय खनाय नालाय फिरा नतायसा जराबा काबो जराबा मुनै हायादा जराबा सातुं दङ जराबा वातै वावो आबो हायनता एबानि बागै जों दालग मिसलग खलाय जतन खानालाय थाङो नायलाय थाङो दिनै नारंनि बागै तुबै फाजावखा अमो हंकाय सिगाङाव जों बाइबेल पार्ट 1 थांका दिनै हंका बाइबेल पार्ट 2 दिनैनि बाइबेल पार्ट 2 आव समाय कताल ताइ समाय कसाम आबनो तैनो बाइबेल पार्ट 2 सिगाङाव हंका बाइबेल पार्ट 1 फाजे म हंका फलानि या फिरि फलानि व थांलायनाय संसारनि मांबो जों आसुग्या फलानि मांबो सुग्या फला बाय संसार बायनो जों थाङोनो फाजे दिनैनि नरंनि बागै कोक्तां एबा ककलब कताल सैतु फाजाखा बाइबेल पार्ट 2 फाजे खनाय नायलायानो ताखरक बुखरक एंकाय गोबां लेरयावै कक सावै सियांलायमा बोखाक थांलायानो तामहिन नरम बागै तिनि हायनो हायतै फाजावखा बाइबेल पार्ट 2 बाइबेला तंग कथमा काहाम केबो साइमाया आबो बुसुक दाम रांचाग्रु फाइसे बनले पाया बाइबेलनि ककनो सावै साबायो नखाबाय हासे कमावानोबा बाइबेलनि कक रक कमाय थांला माथाय मारलुक जहन बुसुक डेभलप नासिकदि लंडन बाइबेल सिचिनि यागनि दासें सयतानो रिदि हुलुय मसेदें बननो हिनो बिनि मुं बाइबेल सारा हायुंनि कुसुकनि लेबेल बाइबेलाव तंग मोथांजाक माकक परिउन्या जिलाइन बतक बतक समाय कतालो 27ता तंग समाय कतालो 27ता तंग पुइलानि सिमि पाठक जों नुगो आबरक ओंखा बिजाबनि बुमुं फला कथारनि जे तंमुंजामुं बाइबेल परिखाय नों गियान माननाय फलाव ताइबो नों तरनाय लगनाय समाय कसामो 39ता याफांनि सिमि बुसुक जराता समाय कसामो तंगो अब्राहाम बननो हिनो आसमाय कसाम मुजेस जाकब दाबिद दानियेल खबजागो बरक जतनो बाइबेल नगो जों फला कथार आरो चलिया निनि रं नाम्बार बाइबेल सिचिनि गुबुननि लामा फलानि नकफां बसे अजामा गुबुन्यो गुबुय तातालनो ताताल जिसु फुनोका बसमाय कताल आगिनि दिनो बाइबेल चलिया ताबुनि दिनो कुसिकुलगयो सारा बिछव बाइबेल नंबर 1 गोविंद हंकाय हिरो नंबर 1 बाइबेल नुगो फलानि तंमु रामायण नुगो संसारनि तंमु फला बाय संसार बेलाय फेरलायो काइतर बाय शयतान आरि खालायो मलपाnya कगबो बाइबेल तंगो एलेमबांनि कक जतनो नांगो कुबुन्यो कारै ताइ लामा करै जेसक फानो नों तंग दि रुतुगै बाइबेल परिखै खाकचंमा मानाय निनि फलाबो शान्ति न तंनाय बाइबेल परिया सुबो सुरिया बिनि फलाबो ताइमो थांजाग्या कथार बाइबेल न खावतनि दि काइतनि कक थाइबाय सयतानो मेसेन दि बाइबेल न आंले बेले हामजागो तातालदा कुबुइसुंनो फुनुगो बननो हिनो आ कथार बाइबेल वार्निं रिवै तंगु इन्टारबेल हामबाय तिनिनि बाइबेल पार्ट 2 नि कोक्तां अरनो मथाग्लासिनो हायके बाहाय ओंनो ताखरो बुखरक नरकानि चेनेल कतालक नायै तंनेर तंखाय नरक सासरब काछारिवै दिनानि तापक जादि हायके नरकनो अबनो आनि खानि कगुमुं ताइ नरक आनो अब हायके जो तरिवै तंमनि बागै नरकानि प्रोग्राम रंनो
nai chomon begun norok no pai play ya hambai rewa hambai chakrok bukrok basalai ne seng hanyok hai malai khinai.